बे फैनायनि नै रेडि जादों किछु मुहूर्ते नै जोंनि जे बिल्डिंआ एकदम फैनायनि फिथाइ थानायसै माने बेफ्रा नै नुनो हागौ बिथांमोना जों नायजोबनि बे सोनाब बंगनि आलिपुरदुवार जिल्लानि कालचिनी ब्लक जे जायगायाव जोंनि बड'फोरनि डेन्सिटी बड'फोर थायो बे जायगानि बे सिनारिस बेयाव दा नै बे जोंनि बे एसटिफोरनि मोन बे मने হয় सासे कुचबिहारनिनो हारसा बे हारसा बेखौ बायनानै मोनसे बिजनेस पारपासनि गुनै इउज खालामनायसैमोन स' बेखौहाय सरकारि भाबे बेखौ लानानैहाय दा डिम'लिश खालामनायसै बे बिल्डिंआवबो सिफायना होफिननायसै एकदम बे एलाकान हচ্ছে जोंनि एकदम बड'फोरनि एलाका बड'फोर बेयावहाय थायो जों जे एक्जेक्टली तो बे डिम'लिश जानायसै किछुखननि मध्य बे बिल्डिंआखौ जों नुनायले तो बिथांमोना नायनो हागौ एकदम आलिपुरदुवार जिल्लानि प्रथम धाप होनायसै नै एकदम खालायजेनबाय प्रथम धाम नै एकदम बेफोरखौ नायनो हागौ सरासरि लाइफ जे जों सरासरि बे लाइफखौ जों दिन्थिदों नै नायनो हागौ स' नायनो हागौ नै डिम'लिश जानायनि एकदम सरासरि भाबे एकदम स' 31 नम्बर जातीय सड़क एकदम 12 नम्बर जे जायगायाव जोंनि बड'फोरनि डेन्सिटी बे कालचिनी ब्लकआव हচ্ছে गोबां बड'फोरनि डेन्सिटीखा बड'फ्रानो हाइएस्ट पपुलेशन आलिपुरदुवारनि मध्य स' बे जायगायावहाय जों जेखौ मिथिनो हागौ बे आसे पासेनि 12 नम्बरनि जे हाग्रा जोंनि जे हाफ्रा बे हा हुफ्रा जोंनि बड'फोरनि नामिन लकेटेडमोन बाट कोनो कारनबशत' बिसोरो मावा दाङा थानायनि गुनै मा बेफारै बेबायदि जाखो स' बे रिसेन्टलि मोनसे हारसा हयथ' बिजनेस पारपासनि गुनैहाय आरिदोंमोन बेखौहाय बानायदोंमोन थ' बेखौहाय प्रशासननि नजराव माने बे पडिनानैहाय बेखौहाय दा डिम'लिश खालामनो हाबाय स' बिथांफोरा नुनो हागौ जोंनि कालचिनीनि गोबां थानानि कालचिनी थालानि बिसोरो आरिदों फैनानैहाय आरो संगे दं BLR'फोर दङ जे लेन्डनि अफिसारफोर दङ बिसोरबो दङ आरो बेबायदिहाय नुनाय बिथांमोना स' गोबां जोंनि कालचिनीनि OC ओमफ्राय दङ गोबां जोंनि बे लकाल जे थाना बे लकाल आउटपस्ट निमति आउटपस्टनिबो गोबां स्टाफफोर दङ स' नायनो हागौ स' सरासरि भाबे जाबायदि सरकारनि शासक प्रशासननि नजर पडिनानै बे बिल्डिंखौ डिम'लिश खालामबाय नै बे घटना जादों सरासरि सोनाब बंगनि आलिपुरदुवार जिल्लानि कालचिनी ब्लकनि साताली जेखौ होनो प्रपार साताली एकदम हाई रोडनि लागुआ स' नायनो हागौ बिथांमोना एकदम बेयाव हচ্ছে एकदम हाग्रा साखाथै नै एकदम हाग्रा साखाथै जों दाखालिनो रिसेन्टलि बेयाव जेला गोबां बर्ड लागायनायनि थादोंमोन जे मा पारपासै सरकारनि मोनसे बर्ड फरिदों बे बर्डनाखौ आं बिथांफोरनिसिम होनो हागौ नै बिथांफोरा नायनो हागौ स' गोबां किछु हयथ'बा खालामनायनि मोनसे परिकल्पनामोन गोबां नै खुन्थिया सुन्थिया हेनटेन गारफैबावदोंमोन आरो लेन्डखौ एमन फोस्रावखादोंमोन नायनो हागौ नै डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट एन्ड कालेक्टर आलिपुरदुवार डिस्ट्रिक्ट दिस लेन्ड बिलंस टु द गभर्नमेन्ट अफ वेस्ट बेंगल नै बेबायदि लिरनायनि मोनसे बर्ड थांगायनायनि नै स' जों होनबाय थादोंमोन मा बेफारि गोबां बेबायदि आरिदों एकदम साखाथियाव हচ্ছে नै जलदापाड़ा फरेस्ट माने जोंनि मोनथाम बिट अफिसनि जे बर्डार फरेस्ट स' बे एकदम बे फरेस्ट दं नै बे फरेस्टनि गोन लागुआ नै बेबायदि एकदम एफा मोजां सिनारिस एफा मोजां जायगायाव हाग्रा जिंयाव जों बड'फोरनि बसबास स' बिथांफोरा नायनो हागौ थ' अननानै बिथांफोरा नायनानै जोंनि जे प्रपार बे सोनाब बंगनि जे प्रपार डेन्सिटी कालचिनी ब्लक माने जे जायगायाव साताली होननायनि जे खोथा बे सातालीनि जों एकदम प्रपार हচ্ছে बेन माने बेयावहाय एकदम गोबां पपुलेसन जों बड'फोर थायो बेयाव स' फारनैजोंबो डिम'लिश खालामनो बिल्डिंखौ न'खौ सिफायनायनि गुनै मोननै गारि नै मोनसे बे दिग आं चेष्टा खालामनि आरो मोनसेखौबो अन्न दिग दिया बिथांफोरनिसिम दिन्थिनोखाय आं चेष्टा खालामनायसै आं दिन्थिहैनो बिथांनिसिम
मोनसे बेबायदियै मोनसे बेजों दङ स' हाइरड नेसनेल हाइरडनि बेयाव आरो गोबां माने कर्सफोरखौ लानानै কারেন্ট তো নাই ওখানে তারে কারেন্ট আছে না এই ছিটকে পড়তে পারে এদিকে माने रेडी पोजिशनाव नै गोबां आरिफोर फैगानायनि जायगा बेयावहाय मोनसे सिमां नुदोंमोन जे माबा मोनसे खालामनायनि स' दा बिल्डिंआ डिम'लिश जाबाय स' बेयावबा दा सरकारा बेखौहाय एलर्ट खालामना लाबाय गावनि नामै सरकारनि नामै दा सरकाराबो मा खालामसै मा इमप्लिमेन्ट खालामसै बे आरियावहाय स' बे नेक्स्टआव साननायनि खोथा स' आं दिन्थिदों लाइटमार्कसो गोलावैनो जादों लाइटमार्कसो गोलावैनो जादों नायथों बयबो जोंनि दाब माने बे बुहुमाव थानाय दाब जायगायाव जे बड'फोर दङ इभेन जेसेबांबो बिथांफ्रा वाननानै बे जोंनि जे गोरलैयै हास्थायनाय जे बड'मेस टाइम्स बेखौ बोलोगोरा खालामहरनायनि उनै एसे वानहरनायनि उनै जों खावलायहरनो जाहाथे बुहुमाव थानाय बड'फ्रा एसे गोख्रों बोलोगोरा जाथों सब दिग दिए माने पेजखौ नायनानै बा पेजनि जे फलोवार्सफोरखौ नायनानै दा सानदों जे नै एसेबां बड'फ्रा है दामिनिथों स' बिथांफ्रालाय ओरैनो नेट पेक माबा सोखायो थ' आदार्सनिखौबो जुदि नायोला बड'फोराखौ एसे बोलोगोरा खालामनायनिखायनो बे नेट पेक जोंनि एक्सट्रा कोनो सोनाङा बिथांमोना जे नेट पेकफोरखौ सोयो बेजोंनो एसे जुदि जास्ट साबस्क्राइब्स माने फलोवार्सखौ बांहोला जों जाहाथे अन्यान्य जे हारि बिसोरनियाव जों गसंथानानै माने मोनसे इज्जत जायोना बिसोरनि मोनसे पेज सालायो बे पेजाव एफाबां दङ माने बेबो मोनसे जोंखौ रावबोथ' बेबायदि होनाया बड' छाड़ा बड'फ्रानो बेखौहाय बे फेसिलिटेटखौ खालामनो हागौ बा बड'फ्रानो जोंखौहाय बेबायदि पजिशनाव दोननो हागौ थ' जों प्रचेष्टा खालामदों जोंनि बुहुमाव थानाय दाब जायगानि जे बड'फोर बे बड'फ्राखौ जोंनि जे सोनाब बंग'नि जे बड'फोरनि जे थानाय जानाय बा एक्टिभिटिस बा भाषा कालचार नाच गान बेफोरखौ जों बिथां गासैनिबो माने नोजोराव जाहाथे फैयो बेखौ जों चेष्टा खालामदों थ' जों खावलायो जाहाथे बिथांफोरा जोंनि बे जे पेजखौ मोनसे शुरुआत जे प्रचेष्टा बे प्रचेष्टाखौ बिथांफोरा जोंखौ बोलोगोरा खालामनांगौ होननानै स' नायनि जुदि बिथांफोरा बड'नि जुदि मोजां जोबोयो बड'खौ जुदि बाख्नायो बा बड'फोरखौ जुदि बोलोगोरा खालामनो लुबैयो होमब्ला बिथांफोरा निस्सय बेखौ साननाय जोंनि गुनै कोनो एक्सट्रा भाबे नेट पेक सोनायनि दरखार गैया बिथांफोरा जा दङ बेयावनो बिथांफोरा खालामनो हागौ स' आं दा दोनथ'बाय बिथांफोराखौ आं सरासरि दिन्थिखाबाय स' नायबाय थादो दर्शकफोर खुलुमबाय।